एडिसि मान माने जों एडिसि गोदोंमान खाजतनो साइमानो 35 बोसोरनि उपरनो थांखा जे एडिसि न वान सगै मुभमेन्ट खाइ थांनाय रसिनो अक्रा रक एडिसि बाइसिनि प्रासानो फियाव जागनाय फियाव इमानाय हाय हने वान सगै एडिसि सानै तो बुलाइमानि दिनै एडिसि मा माने 35 बोसोर यागुलो जे नांमानि जागाव ताबो फानो हामख्राय सगैया डेभलपमेन्ट उंया आबो स्टेट गभर्नमेंट सेंट्रल गभर्नमेंट गोबांमा जागावनो नैनि फाननि पेन्डिं रङै एबा जोंनि जे लाइ थांनाय सरकाराव जरावो आङै माया माने बागैनो हायखा हानि बाङै जों ताबो बुसकांगो जे फान अंमानि बाहायके बनो 100% यूज खाइमानो करप्शन फ्री खालायबै बनि बाङै जों स्टेप नानाय जे करप्शन बाय इनभल्व तंनाय रनो बरनो जों बायनाय तानि के करप्शन ओंखाचिनि सोसाइटिनि चिनि दफानि शत्रु तानि के चिनि जे रां तंमानि न करप्शन बाय यूज खाइजे आंगै थाङो बरनि अममां सक बायबो हानि बाङै जे नांमानि जागा रां सबाय जाया एबा लामाव गसाय पेमेन्ट के बनो जों नायनाय बुसकांगो जों स्पेशली चिनि एजुकेशन चिनि महाराष्ट्र बनो जोरनि मुसुक जागो जे प्रॉपर सावो एजुकेशन एग्रीकल्चर नि दै नुजानाय साखानि व्यवस्था गामि आमसायो बिलाइनि हाया ताबो मेलेरिया रग फायनाय बुसकांगो के ड्राई सीजन दै नुजानाय माया उनाय अमनो जों इमिडिएट बाहायके सबावै मा चिनि लुतुरनो बनो जों चेष्टा खालायनाय दै थामसानि बिसिंते जों बुसकांगो बाहायके चिनि बुबाग्रानि इमांनो जों सक्सेस खालायमानो बनि याफ्रिबो जों सेनाय फार्स्ट तो जों इमिडिएट ताबो नांमानि तो बुसकांगो ता ड्राई सीजन long term issue ya mo immediate tabo nu nango je tabo nangmani suppose ta malaria ro ungkha ke tabo ni simi ব্যবস্থা খাইনি na je ma jak bai ya ke tabo ni simi chung protection ni bangoi step nani nangnai nini tui nungjanai mo tabo joto jaga ni maximum jaga ni hasu go tongnai ro ke dry ngui thangbai kha bono tabo ni ma khainai तलक परमानेंट नि बांगै तै नुजानायनि व्यवस्था खायनाय तै ता मोसनाय लामा तो तंगो न तलक सामु खायजानाय गटा इमिडिएट इनखा चिनि तै नुजानाय तै नैनि मेलेरिया नैनि डायरिया माहायका सजानाय सामु न सुनि स्टेप नानाय नैनि पोस्ट पोल बाय लेन माने रनो सुबावानि वान सबनाय